सोंनोब्ला आंबो फैनो हानानै खोब गोसोआव गोजोननाय मोनदों आरो जिबायदि नुफैबाय आङो जे जथुम्माया नांगौ रोखोमैनो ग्रेन्ड साक्सेस जादों होननानै आंबो बुजिफैनो हाबाय। बेनि थाखाय दुलाराय उदालगुरि जिल्लानि आरो पार्टिकुलारलि डिमाकुसि हालामनि आरो दुलाराय आसाम हादोरनि आरो नेपाल हादोरनि आरो बांलादेशनिफ्राय फैनाय गासैबो बर' बिदा फंबाय बिथांमोननो आङो गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावबाय आरो आं मिजिं थिफैदों जे सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव बड' थुनलाइ आफादनि जि गा 64थि बोसोरसेला जथुम्माखौ खुंनाय जाफैदों। बे जथुम्मायाव जालांनाय डेलिगेट मिटिंसफ्राव बर' राव, बर' हारिमु, बर' हारि आरो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जेसेबां जेंना जेंगोनाफोर दंमोन बेफोरनि सायाव निस्सय गोथौयै सावरायलायदों। गोख्रों माखासे निस्सय थांखि आजावदों आरो बे थांखिफोरखौ खामानियाव मावफुंनो हाथों बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो मावफुंनाय जाथों, मावफुंनो हाथों होननानै आङो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायबाय। दिनै आङो बर' बिजों आरो बर' रावनि जे खैफोद खैदां बेखौ आं जेरै नुदों बेखौ आं फंनैसो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बर' फिसाफोरनो आं फोरमायनो लुबैदों। आथिखालाव आंनि नुनायाव बर' बिजों आरो बर' रावखौ जोंथ' बर' हारिया थैथां बेसेबांबा जुग जुजिबोबाय, जुजियै दिनै बेसेबांबा गोजौ थाखोआवबो जों लाबोनो हाबाय। बर' रावा भारत संबिजितनि 80 सिडुलावबो 2003आव स्टेटास एबा मर्यादा मोनबाय। 1963निफ्राय जागायनानै बर' रावा सोलोंथाइनि बिजों महरै दिनै बेसेबां गोजौ दावखोबाय। इउनिभार्सिटि लेभेलाव मास्टार डिग्री कर्ससिम इन्ट्रडिउस जाबाय। बर' रावखौ लानानै गोबां गोरों गोराफ्रा थेसिस लिरबाय, रिसार्च खालामबाय, PhD मोनबाय आरो बर' रावा दिनै आसाम रायजोनि एस'सिएट स्टेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। नाथाय बे रावखौ फोथैनो थाखाय, सिथारनो थाखाय गोबां गिथाव बाथाव खैसार सानायाबो दिनै जोबनो थाङाखै। दिनै मा जानो थांगासिनो दं, गुदि फरायसालिफ्राव आरो गेजेर फरायसालिफ्राव, इभेन हाई स्कुल फरायसालिफ्राव बर' मिडियामनि फरायसुला फरायसुलिफोरनि अनजिमाया खमायलांबाय, बाङाय जालांबाय। बिनि प्रिटेक्सआव अजुहाताव मा खालामगासिनो दं गभर्नमेन्टआ, मोनसे गामिनि फरायसालिखौ गुबुन गामिनि फरायसालिफोरजों गोजान जायगायाव थानाय फरायसालिफोरजों सरजाबनाय जि प्रसेस खालामदों बे जोंनि थाखाय बिराद गिथाव बाथाव खैफोद गोनां मोनसे सिचुवेसन बियो। दा बे बिथिङाव आंनि बुजिनायाव बेखौनो नुदों आङो। दिनै 2020 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गोदान इडुकेसन पलिसि एनाउन्स खालामदों। बे गोदान इडुकेसन पलिसियाव प्राइमारि एबा गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि अनजिमाया 30 थाब्लासो सासे फोरोंगिरि मोनो जाहैदों आरो आपार प्राइमारियाव सासे फोरोंगिरि मोननांगौब्ला 35सिम फरायसा थानांगौ जाहैदों। जेराव जोंनि बर' फिसाफोरखौ, ट्राइबेलफोरखौ 1975-76आव नेसनेल इमारजेन्सि पिरियडआव जबरदस्ति खायदा कौशल खालामनानै फेमिलि प्लेनिं लाहोनानै जोंनि सुबुं बिसानखौ खमायनानै होलांखांबाय गभर्नमेन्टआनो। बिनि उनाव जोंनि बर' गामिफ्राव, बर' ओनसोलाव जेसेबां हेल्थ एन्ड मेडिकेल केयार जों मोननांगौमोन बेखौ जों मोननो हायाखै। जोंनि ओनसोला मेलेरिया जों बुंफबनाय ओनसोल बियो। मेलेरिया बेमारावबो गोबां जोंनि बर' फिसाफोर गोदो थैलांदों, दाबो थैयो। बिनि जाहोन आरो गोबां जाहोनाव थाखा फैसा गैयै, रांखावरि अबस्था गाज्रिनि जाहोनाव दिनै बर' मानसिनि बुजिनायनि जिथु बिसान
फार्टिलिटि रेट बे गोबां खमायलांबाय आरोखि बबेबा गामियाव बोसोराव सासेबो गथ'आनो बुजिया दा बेबायदि सिटुवेसनाव जे मोनफ्रोमबो बर' गामियाव 30 जन 40 जन 50 जन गुदि फरायसालियाव फरायनो हाथावथाव गथ' थानांगौनि खोथा बोरै जानो हायो बेखायनो जोंनि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया एसे हलनो भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै जे बे निउ एडुकेसन पलिसिया जि पिटिआर पिउपिल टिचार रेशिय' जिखौ खाना होदों नर्म्स बे नर्म्सखौ खमायनानै 7 जा 6 जा 7 जा फरायसालिफ्राव जोंनि स्कुलफ्रा थांनानै थानांगौ फोथांना लाखिनांगौ बिनि सायाव गोख्रों डिसिसन लानानै गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ मुभ खालामनांगौ नारसिननांगौ आरो जेसेबां फरायसालिफ्रा बेसेबांबा बोसोरनि सिगां गायसंजादोंमोन बे फरायसालिफ्रा दिनैबो प्रभिन्सियेल जायाखै बे प्रभिन्सियेल जायै एमइ स्कुल एलपि स्कुल हाइ स्कुलफोरबो प्रभिन्सियेल खालामनांगौ आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां कलेजफोर दं भेन्सार कलेज बे कलेजफोरखौबो इमिडियेटलि प्रभिन्सियेल खालामनांगौ आरो जेसेबां फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया लांदां पस्ट दं बेफोरखौबो इमिडियेटलि स्पेसियेल टेस्ट एग्जाम कन्डाक्ट खालामनानै बिटिसि गभर्नमेन्टआनो बे भेकेन्ट पस्टफोरखौ फिलआप खालामनायनि बेबस्था लानांगौ आरोखि दिनै मा खालामगासिनो दं टेस्ट आनजादखौलायनो आसाम गभर्नमेन्टआ लानो हायो माबोरै जाखो बियो भाइटेल कुइसन जेराव बिटिसि गभर्नमेन्टनो कलेज लेभेलसिम जेनेरेल इडुकेसननि साबजेक्टखौ डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार खालामखाबायब्ला अब्ला आप टु कलेज लेभेलसिम फोरोंगिरिफोरनि सेलेक्शननि जिथु टेस्ट इन्टारभिउ बेखौ लानो हानायनि अधिकारा बिटिसि गभर्नमेन्टआव दङ थानांगौ बेनिखायनो बिटिसि एडमिनिस्ट्रेसन गभर्नमेन्टआ दा बावैनो कलेज लेभेलसिमनि फोरोंगिरिफोरनि भेकेन्सि पस्टखौ फिलआप खालामनो टेट एग्जाम लानांगौ ना मा एग्जाम लानांगौ बेखौ लानायनि बेबस्था खालामनांगौ आंनि लुबैनाय हास्थायनाय बे आंनि एडभाइसआ बे आरोखि ओमफ्राय मोनसेया मा दिनै जोंनि बड' लेंगुवेजनि बड' मिडियामनि गोथौथिया बेसेना जे लासै लासै जामलांदों बिनि जाहोना बेबो जे मोनसे रावा जुदि इक'नमिकेलि भायेबल लेंगुवेज जायाब्ला बेहा जुदि इक'नमिक भायेबिलिटि थायाब्ला बे रावखौ रायनानै बाहायनानै जुदि थाखा फैसा रांखावरि मोनाबा साख्रि बाख्रि मोनाबा बेफार बानिज्यआव लाब जायाब्ला बे रावखौ सोर मानो रायनो बे रावखौ मानो बाहायनो दा बे रावखौ बड' रावखौ इक'नमिकेल भायेबल जुदि खालामनांगौब्ला इक'नमिकेलि इउटिलिटि गोनां खालामनांगौब्ला दा बावैनो एटलिस्ट आं दहाय बुंदों माखासे चेनेलफ्राव इन्टारभिउ होनायाव जे नैबे 64 एनुवेल कनफारेन्स जि कनफारेन्सआ डिमाकुसियाव जदों बे कनफारेन्सआवनो गोख्रों मोनसे थांखि लानानै आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टखौ गोख्रोङै नारसिननांगौ दि दा बावैनो आसाम एसेम्ब्लियाव बड' रावखौबो आसाम रायजोनि वान अफ द स्टेट अफिसियेल लेंगुवेजेस खालामनांगौ असमिया रावनो जि रोखोमनि स्टेटास मर्यादा होदों एखे रोखोमनि मान सन्मान स्टेटास होनांगौ अब्लासो मा जागोन बर' रावनि दामाबो गोसा जागोन आरोखि दिनै 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों बा एकर्डनि रिजाल्ट हिसाबै आसाम एसेम्ब्लिया मोनसे बिल पास खालामनानै बड' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै स्वीकृति दं खिन्थु बियो आं आन्दाज खालामनानै मिथिनाय मथेब्ला आं नुनाय मथेब्ला स्टाडि मथेब्ला मोनब्रै मोनबा खामानिनि थाखायल' बेखौ होदों मोनसे जाबाय दरखास्त लिरनो हानाय मोनसे जाबाय जेसेबां साइनबोर्ड लिरनो हानाय आरो बिनिफ्राय अफिस कर्ट कासारिनि जेसेबां अर्डार गभर्नमेन्टनि नटिफिकेसन एडभार्टाइजमेन्ट बेफोरखौ बर' रावजों फोसावनाय बेल' आरोखि व्हाट एबाउट द इउज अफ बड' लेंगुवेज इन कर्टसफ्राव लयार कर्टआव सेसन कर्टआव गुवाहाटि हाइ कर्टआव जोंनि बर' रावा मानो बाहायजानो मोना जोंनि उकिला मानो बर' रावजों डिबेट नांनो मोना बर' रावजों मानो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि एग्जाम होनो मोना बर' रावजों जुदि UPSC एग्जाम जुदि होनो मोनोब्ला IAS IPS 8 स्टेन्डार्डआव गाखोनाय लेंगुवेजफ्रा होनो मोनोब्ला दिनै बर' रावा मानो APSC एग्जामखौ मानो होनो मोना जोंनि गथ'फ्रा बर' रावजों मानो
आसाम जुडिसियेल सार्भिस होनो मोना बर'जों गुबुन गुबुन लाइन डिपार्टमेन्टनि जेसेबां एग्जाम जायो इन्टारभिउ जायो बेयाव मानो आनजाद होनो मोना दा बेनि थाखायनो इमिडियेटलि बर' रावखौ आसाम रायजोनि वान अफ द स्टेट अफिसियेल लेंगुवेज जाहोनो हानांगौ आरोखि 1950आवसो एसामिस लेंगुवेजाबो 8 सिडिउलाव हाबदों संबिधाननि 8 सिडिउलाव द'थि सिडिउलाव जोंनिया 2003आव हाबदों गदायमालाय मा जानो दिनै जम्मु काश्मीराव मोननै मोनथाम मोनब्रै गुबुन गुबुन स्टेट दं इण्डियायाव मोनथाम मोनब्रै लेंगुवेजआ स्टेट अफिसियेल लेंगुवेज जम्मुआव हिन्दी काश्मीरी लेंगुवेज हा गोबां लेंगुवेजआ स्टेट अफिसियेल लेंगुवेज उर्दुआबो स्टेट अफिसियेल लेंगुवेज हिन्दीबो स्टेट अफिसियेल लेंगुवेज साउथ हिन्दीयावबो तामिल तेलुगुआबो स्टेट अफिसियेल लेंगुवेज इंलिशबो अफिसियेल लेंगुवेज बेबायदि एग्जाम्पल दंब्ला जोंनि आसामाव मानो जानो मोना बेंगलि लेंगुवेजआ बर' बेलियाव स्टेट अफिसियेल लेंगुवेज जोंनियाव मानो जानो मोना 1960आव असमिया रावखौल' जबरदस्ति स्टेट अफिसियेल लेंगुवेज बानायनायनि जाहोनावनो जोंनि नागा बिदा फंबाय मिज'फ्रा गार' खासिया जयन्तिफ्रा अरुणाचलिसफ्रा दुखु मोननानै रागा जोंनानै थानो हायैनि एसेबां गिलु बालु सोमावसारनायनि जाहोनाव आसाम रायजोनिफ्राय आलादा रायजो लानानै बिथांमोना गुबुन जानानै थांनो गोनां जादों दा जोंखौ बेखौ लुबैदों नामा बेफोर सिटिजेनजों दिनै आसाम रायजोनिफ्राय गुबुन जानानै सेपारेट स्टेट बदल जानानै थांनो जोंखौ नारसिनदों जोंखौ थिनदों जोंहाबो उफाय गैया जोंनिनो लास्ट फाला दा बियो आसाम रायजोनिफ्राय गुबुन जानानै थांनांगौनि थाखाय जोंखौ बाध्य खालामदों उफाय गैया बेसेबां थगायबावनो एनाब इज एनाफ बारा थगायनो हाया 100था मोसौ अरथारब्ला मोसाबो गावनो थैनांगोन होननाय जिनिसा जेननांगोन आसाम गभर्नमेन्टआबो भारत गभर्नमेन्टआबो आंहाथ' बिराद गोख्रों फोथायनाय दङ इमिडियेटलि जों जुदि गोख्रोङै खौसेथियै बर' जाथि एस ए हल इउनाइटेडलि स्टेन्ड जुदि खालामनो हायोब्ला डेम'क्रेटिक मास मुभमेन्टखौ जों लागातार खालामफिननो हायोब्ला सेपारेट स्टेटखौ जों दा बावैनो मोनगोन बे आंनि मिजिंथि आरोखि इमिडियेटलि दाखालि जोङो दिल्लीयाव आधा मास थाहैनानै भारत गभर्नमेन्टनि राष्ट्रपति प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार ल' मिनिस्टार बिथांमोननो जोङो सेपारेट स्टेट इमिडियेटलि जोंनो होनायनि राहा लामा लानांसिगौ होननानै मेम'रेन्डाम होनानै फैखांबाय 25 डिसेम्बराव आङो इण्डियाननि इउनियन ल' मिनिस्टार अर्जुन राम मेघाल बिथाङा आंनि गोदोनि MP लोगोखा आरोखि बिथांखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम होबाय आङो जों रायज्लायबोबाय ओमफ्राय इउनियन मिनिस्टार फर ट्राइबेल एफेयार्स जैलुराम बिथांखौबो लोगो हमनानै जों गोबां बाथ्रा रायज्लायबोना फैबाय दा बावैनो जोङो पार्लामेन्टनि बाजेट सेसन समाव प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारखौ लोगो हमनो आरो जों थांफिनबावगोन आरोखि दा आंनि लास्ट हाम्बल आपिला जोंनि बर' फिसाफोरनिसिम बर' राव थुनलाइ सोलोंथाइ बर' जातिखौ फोथांनो थाखाय खौसेयै जानजि खाफ्रानांगौ गावजों गावनि गेजेराव जि एना एनि साननाय गोरोन्थि सानफ्रांलायनाय गासैबो बावजोबनांगौ राजखान्थिनि गोजौआव थानानै खौसेयै जांख्रिखांफिननानै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ थाबैनो आदाय खालामनो थाखाय जों जानजि खाफ्रानांगौ बेनो आंनि लास्ट खावलायनाय आरोखि